अनलाइना गासै आइ आफानि बिदा फंबायफोर दिनै जाय थुंखोबारि पारिसनिफ्राय मानगोनां महिलाफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैनो इसोरनि गेजेराव अननायजों बिथांमोना हरनि समावनो उन्दुनायफोरखौ गारनानै 2टा बाजियाव ओंखारबोदों सरलपारानिफ्रायबो फैदों भुटान बर्डारनिफ्राय फैदों बै सरलपारा भुटान बर्डार हा गोदान बेनिफ्राय बिसोर न'खरनि खुरमा गोष्ठीखौ ज' जानानै बिसोर सफैदों दा बेनिखायनो आङो बिथांमोननिबो फोथायनायखौ बे गोजान जायगानिफ्राय उन्दुनायफोरखौ जानायफोरखौ गासैखौबो दोननानै बिथांमोना जोंजों लोगोसे बाहागो लाफैबाय दे बे बाहागो लाफैनायनि गुबै थांखियाव नोंथांमोना बे जायगायाव फैनानै मा मोनखो एबा माबायदि गोजोननाय मोनखो जोंनि गेजेराव एसे गावनि फोथायनायजों गोजोननायखौ जों एसे मिथिहोगोन नामा होननानै आं नोंथांनिफ्राय सोलोंबोदों दे खनजना नोङो फंनैसोब्लाबो जोंनि गेजेराव गिबियावनो आं बे समाव अनसुला आफा इसोरखौ हामबाय होदों आरो अनसुलि आइ मारियाखौ हामबाय होदों गोथार जिउखौ हामबाय होदों आरो जे जोंनि सिगाङाव दङ नानि आलफनसा बेखौबो आङो हामबाय होदों आरो जाय जोंनि बिसनानै होग्रा आदा दैमालु बेखौबो आं हामबाय होबाय आरो बेयाव नुजाफैनाय गासैबो आंगो जोंनि ख्रिस्ट' सिबियारि बा गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय फैनाय गासैबो इसोरखौ फोथायनानै फैनाय बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोरखौ आंनि गोरबोनिफ्राय आं बे समाव गिबियावनो हामबाय होबाय जोंनि फैनाया ओरैबायदि जादों माने जाय बै सरलपारानि फंबाय बिथाङा एसे बेमाराव सैनांनानै दङ बिथाङा फैनो थाखाय आदाजों कन्टेक्ट खालामदोंमोननो नाथाय जोंबो सिगाङावनो फैनो होननानै ज' जोंनि महिलाफ्रा जोङो लोगो लादोंमोन किन्तु सम आरो बोथोर जों गोरोबहोनो हायाखैमोन बेनिखायनो जोङो दानो थांथ'वा होननानै जोङो थादोंमोन बेनिफ्राय जोङो आनरेडिसोमोन ओमफ्राय बे फंबाया जोंनो खिन्थाहरबाय साननैसो सिगां माने आदाया नोंसोरखौबो आंजों लोगोसे थांजानो लुबैनानै लेंहरदों होननानै बुंबाय ओमफ्राय आं होनहरदोंमोन फंबायखौ जोङो आनरेडि जोङो थाङोब्लाबो जोङो उनावसो थांगोन जों दानो थांथ'नो हानाय नङा फंबाय आरो आंना खामानियाबो बिराद बिजि न'आवबो बिराद प्रब्लेम खामानि मावग्रा मानसि गैया ओमफ्राय बिदि होननानै आङो फैथ'वा होनदोंमोन बिनिफ्राय आरो नैबे बिबोनाङा खिन्थाहरबावबाय नोंखौबो लेंहरफाथारदों होननानै बिनिफ्राय आं गोसोआव सानबाय इसोरानो कि आदानि जिउआव थानानै आंखौ लेंहरदों बै जायगायावहाय बिनायावहाय लोगो लाफानो थाखाय बियो माने मानसिनि लेंहरनाय नङा इसोरनि लेंहरनाय साननानै आंनि गोसोआव बेबायदि मोनसे सानखांनाय थानानै गासैबो प्रब्लेमफोरखौ आङो जालदाब नागारनानै एसे एनै प्रब्लेम दंबाबो आङो बेबस्था खालामनानै न'आव मानसि दोनलायनानैब्लाबो आङो दिनै बेसिम नुजाफैनो हानायनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होयो आङो साना जे बे आं गोसो जानानै फैनाय बा आदाया लेंहरनाय नाथाय इसोरानो दिनै जोंखौ बा आंखौ बिसिम दैदेनबोदों होननानै आं दिनै साननानै बुजिनानै लायो बेनिफ्राय बेयाव फैनानै जोङो इसोरनि गोबां गाहाम बाथ्राफोरखौ खोनानो मोननानै जोङो जिउआव गोजोननाय मोनदों जोङो गोबां गोजोननाय मोनदों आरो जोङो दिनै आङो साननानै लायो जों गोजोननायजों लोगोसे जोङो इसोरनि बोरखौ दिनै जों बे जायगायाव फोथायनायनि गेजेरजों जोङो नाजावनो हाबाय बेबो गासैबो इसोरनि थिखानानै होनाय जोंनि सान होननानै आङो साननानै लायो आरो दिनै आं बे समखौ मोननायनि थाखाय आङो बे समाव इसोरखौ जोबोद जोबोद आंनि मैखुननिफ्राय आङो हामबाय होनाय थाबाय एसेनोसै आंनि बुंनांगौआ जोबोर हामबाय थाबाय बे गावनि सोंदो बिबुंथिजोंबो गावनि फैनायनि गुबै थांखिखौ मिथिहोबाय इसोरा बिथांखौ बोर होदों आरो बेनिफ्राय नोंसोरनि फैनायनि आरो मोजां फंनैसोब्लाबो जोंनो मिथिनानै जोंखौ गोजोन होगोन सिगाङावनो आं आफा इसोरखौ हामबाय होयो आरो अराय सम जोंखौ दुखुआव सुखुआव बेंग्रा बिमा आइथा मारियामखौ आरो जोंनि बियानै आलफनसा आरो दिनै अराय सम जोंनि थाखाय बिस'गिरि जोंनि आदा दैमालुखौ दिनै बिसेस करे बेयाव नुजाफैनो हानाय गासै जोंनि बिदा फंबायफोरखौ हामबाय होनदों दिनै समनि आंखालनि थाखाय आङो गोलावथार बुंनो सानाखिसै दिनै आङो बै जाय आंबो सिगांहाय नानि आलफनसानि श्राद्धआवबो आं सफैखानाय जादों बे गासैबो इसोरनि अननाय जेब्लानाखि नानि आलफनसाया बेमार जादोंमोन बे समावबो आङो इउटुबाव नायनानैहाय आं फैनो गोसो जाखादोंमोन बिनि उनाव आङो बे नानि आलफनसानि श्राद्धआव आङो सफैनो हादों गोबांथार आं गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जेरै दहाय बावैसोनि सिगां आदाया जेनाखि खोथा बुंदोंमोन
नानि आलफनसानि थाखाय जेनाखि बिनो खावलायदोंमोन फादारनाव नाथाय आंबो जेब्ला नानिया आइखां बायखां हस्पिटालनि थाखाय हस्पिटालाव थानानै आयदै होननानै बुंनाय समाव आं गोबांथार नानि आलफनसाजों गाबफानानै आंबो बिदोंमोन अब्लाबो जेरै आदा दैमाला होनदों गाव गावनि गोसोखौ इसोरनो गथायनानै बियोब्ला इसोरनि जिउआ मोनदांनो हायो आरो इसोरनि आखुआ खिथायो होननानै जेरै आदा दैमाला दहाय फादारनि जेनाखि बाथ्रा बुंदोंमोन बेबायदिनो आङोबो इसोरनि गोथार जिउआव मेसेज होदोंमोन आदा दिनै आं दहाय नों बे बाथ्राखौ बुंनायनि लोगोसे आं सिगांनिफ्राय गोसोआव थानायाव आंजों मिलायनाय मोनदों आदा बेबायदिनो आङोबो सासे आं पापि लेंजोबाबो आङो गोथार जिउआ बेबायदि फोरमायनानै दङमोन आंबो बेजोंनो आदानि खिथानायजों मिलायनायखाय गोबांथार इसोरनि बोसोन बायदिनो बेबायदिनो इसोरनि लिंहरजानाय होननानै आं नंथारगौ होननानै आं सानो आरो दिनै बेबायदिनो आदानि गोबांथार दुखु खस्थ' सैसोबोनायनि गेजेरजोंनो बे न'खरा बोखांजानांगौ दं होननानै जेनाखि आगै आलफनसाया नानि आलफनसा बेबायदिनो इसोरनि सोरगो रायजोआव दंहैयो आरो अराय सम जोंनि थाखाय बेबायदिनो बयबो फोथायनायजों बियोब्ला बेमार आजार गोबांथार सोखाजानायखौ आरो मोनफ्रोमबो थांखिफ्राव जेब्लायबो हेफाजाब होगोन होफ्लायबाय थागोन होननानै आङो अराय सम भरसा खालामो दिनै आङो बे सुंद' आरो बिबुंथिखौनो आङो दोनथ'नाय जाबाय मानोना समनि आंखालखाय थेंक इउ हामबायसै जिसुआ बाख्नाय जादों आरोबाव सासे बिथांमोननि बे एखे पारिसनिफ्राय सफैनो हानाय मानगोनां सासे आइजो दं बिथांखौबो गावनि बेसेन गोनां सुंद' बिबुंथिखौ जोंनो होगोन होननानै मिजिंथिबाय गिबिसिनथारावनो आङो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ आरो बिमा आइथा मारियाखौ आङो हाजासे हामबाय होयो मानोना दिनै जोंखौहाय जोङो बाव फैनो आसा गैयामोनब्लाबो जोंखौहाय गावनि अननायजों जोंखौहाय बाहाय मोजाङै मोजां दैदेनबोबाय आरो गोबांथार बावहाय गासै फोथायारि बिब' बिनानाव बिमाफोरखौ आरो आंनि आदैनि फिसाजो बिनानाव बेखौबो आं लोगो मोनफैबाय आं जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो आदा दैमालुखौबो आं हाजासे हामबाय होयो आंनि मोनसे न'खरनि थाखाय आं जेब्लानाखि आदा दैमालुआ जोंनि थिंखुबारि पारिसावहाय रिट्रिट खुंहोदों बे रिट्रिट खुंनायाव जोंनो हाखौ एसे जों लानानै थांदों ओमफ्राय बे हाखौ लानानै थांनानै आं बे हाखौ न'आव दोनहैदों ओमफ्रायहाय दाना आंनि हासबेन्डआ दखान होयोमोन फार्मासि दखान होयो बे दखान होनायावहाय सासे गोरलै गथ' बिमाया बिसोर मोनथिबाय नालाय बे हाखौ माबायोबा मोजां जायो होननानै बे गथ'आ बिमानाव गाबै गाबै बिफानाव गाबै गाबै बुंबाय जाहैदों बैयाव उमुगनावहाय बेबायदि हा दङनो बेखौहाय आंनि थाखाय बिनानै लाबो आंनि गुजुनाया हामानि बिराद डक्टर सिकित्सा खालामबाय जाहैदों बे गथ'खौहाय ओमफ्राय बेयो गथ'आ हामनाय मोनाखै बिराद जोंनावबो बिराद मुलि लांबाय मुलि जाबाबो हामा बिराद ओरैबायदि थानो हायै बायदि गुजुयोमोन जाहैबाय गथ'आ ओमफ्राय जेब्लानाखि बे आंनि हासबेन्डआ एसे हाखौ हरनानै बे गथ'आ बे दैखौहाय दैयाव दै गोथाराव सोमनानै बे हाखौ लोङो अब्ला बे गथ'नि गुजुनाया अबाव थांखो गैया आरो ओरैबायदि मोजां जाबाय ओमफ्राय अखानायै बिमाबो बिफाबो फैनानै हामबाय होफैबाय आरो जोंनि हाब नोंनिफ्राय आं बिदि लांनाया आंनि फिसालाया गाबै गाबै बेबायदि बिनाया दिनैहाय बेखौ लोंनानै आंनि फिसानि गुजुनाया गैला आंनि दा फिसाया मोजां जाबाय स्कुलावबो थांनो हाबाय बिराद खारनानै गेलेनो हाबाय होननानै बियो हामबाय होफैबाय आरो ओमफ्राय मोनसेबाव बिदिनो आंनि बिखुनजोआ बुरिथारसै आंनि बिखुनजोआ ओमफ्राय दाना बिदिनो सप्तासेनि 1.5 सप्ता बायदि जाबाय आरो बिराद खिलाय गोबालाय जाबाय थादों बिराद बिजि थुबाय मुलि होबाय हामा ओमफ्राय दाना आं गोसोआव सानखांनाय फैबाय आरो दिनै एफाग्राब मुलि होबाबो हामाखिसै बे आंनि बेखौ होनायसै लास्ट आं बेखौ होनायसै होननानै आङो बे आलफनसानि दै गोथार ओमफ्राय बे हाखौ सोमनानै जेबो मुलि होआखिसै आरो बेखौ लोंहोबाय बेखौ लोंनाय लोगो लोगोनो अखानायैनिफ्रायनो खिनायाबो गैया जेबो गैया ओरैबायदि राखांनानै बियो दासिमबो देहा मोजाङै बियो खामानि मावो आरो सिलासिबो बिदिनो खामानि मावो ओमफ्राय आरो बेबादिनो बाव मोनसेबाव आंनि मोसौ गाय दङ मोसौ गायाबो बेबादिनो बिराद सप्तासे बायदि खिबाय गाइखेरखौनो सेरनो हाया ओमफ्राय दाना बेखौबो बिराद बिजि थुबाय मुलि होबाय हामा बे मोसौआबो ओमफ्राय आरो बेनोबो बे मोसौजोंबो आङो दै गोथार सारनानै बे हाखौनो एसे सारनानै आङो लोंहोबाय ओमफ्राय आदाराव एसे सारनानै होबाय बेखौ होनाय लोगो लोगो मोसौआबो मोजां जानानै दा मोजाङै आं गाइखेर सेरनानै मोनगासिनो दं आं बेनिखायनो आङो आगै आफनसाखौ आं हाजासे जोबनो गैया हाजासे हामबाय होयो आरो आं गासैखौबो बे आदा दैमालु बे प्रेयार सेन्टारनि थाखायबो आङो जेब्लायबो जोङो
इसोरनाव जोङो आर'ज खालामनायाव जोङो लाफाबाय थायो बेनिखायनो आं हाजासे हामबायो आरो उननि समाव आं सानो आदा दैमालुखौ आरो जोंनि थिङै सानसे समावहाय आरोबाव जोङो लोगो मोनलायफिनगोन होननानै बेखौनो आं दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय इसोरा बाख्नाय जाथों आखाइ खबनानै होदों दे हामबायसै जोबोद जोबोद हामबाय थाबाय जोंनि गेजेराव मोजांथार जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय आरो जिसुआ बाख्नाय